बिराद मोजां मोनदों बेयाव फैनानै माने जोङो आं बेनो फार्स्ट टाइम आरोना ओमफ्राय मोजां मोनदोंना ओरैजाय हिन्जावसाफोरनि खमलायनाय जागासिनो ओमफ्राय ओरै फारसेथिं बयसफोरनि जागासिनो दा आङो हाजो थिखिनि गाखोनो फारसे थांगासिनो दं आं दा हाजो फारसे मोनथारनोसै ओमफ्राय हाजो मोननायनि सिगां एकदमबारे नै दखान आरोना होंगो दोंगो फिथाइ सामथाइफोर लानानै मा जानो गोसो मोनजोबगोन ओमफ्राय नै होंगो दोंगो दखान आरोना गासिबो जिनिसखौ मोनजोबो ओमफ्राय जानो थाखाय आरोना दा हाजोनि गिबि सिरिखौ मोनजेनबाय आरोना ओमफ्राय आं दा हारसिंनो इन्जय हारसिंनो हेपि गाखोनोसै आंजों लोगोआव रावबो गैया आरोना ओमफ्राय हारसिंनो इन्जय गाखोलांनोसै ओमफ्राय बेग लादों नै बेगाव जेबो थफ्ला थफ्लि जेबो लानाय जायाखै आरोना जाग्रा लोंग्राबो लानाय जायाखै मात्र साइकेलनि रेन्जल' लानाय जादों आरोना दा गोजौआव मा मोनजायो नायनानै जानोसै ओमफ्राय नै दा हाजोनि गिबि सिरिखौ गाखोजेनबाय आरोना बेनिफ्राय नै स्टार्टिं ओमफ्राय आब' गाखोखांबाय ए मोजां ना नै आदायालाय गाखोमोन ना ओमफ्राय दा आङो हाजो थिखिनिसिम माबायदि गाखोलांनानै नोंथांमोननो एक्सप्लर खालामनो हायो आं नाजानोसै ओमफ्राय दा हाजोनि गिबि सारिखौ गाखोजेनबाय आरोना ओमफ्राय माबायदि स्पिडै गाखोलांनो हायो बेखौ नायनोसै आरोना ओमफ्राय दा नै दङ ओरैजाय गाखोदों ओमफ्राय दा गाखोजेनबाय आरोना आङो ओमफ्राय हाजोखौ बांद्राय स्पिडै गाखोनो आरोना नोङो जेसेबां स्पिड गाखोगोन इसेबां नोङो हार्ट आरो दुरबल जागोन ना मेंगोन ओंखायनो इसेबांहाय दलद एम लानानै गाखोलांबानो जाबाय आरोना गोसोबायदि गाखो बांद्राय गावखौनो दम लानानै स्पिडआव गाखोनो नाङा आरोना एम लायै लायै गाखोबानो जाबाय दलदनो ओमफ्राय आं दा हारसिंनो हेपि इन्जय गाखोलांनोसै दा नै सोरबा गाखोनानै गाखोबोखांबाय आरोना दा नै माखासे गाखोबोखांबाय गाखोलांखांबाय बाबुमोन ए मोजां मोनबाय ना दे आंबो दासो लासैनो गाखोलांसै फंबाय माबोरै मोनखो मोजां मोनदों आदा मोजां मोनदों ना दे
फार्स्ट स्टेपा बारा फिसा नङा आरोना लोगोफोर एकदमबारे बांद्राय फिसा नङा ओमफ्राय सेकेन्ड स्टेपा आयौ सौथुबायसोमोन बिराद फिसा जागोन आरोना ओमफ्राय मेंबाय आंबो जाला दायो फार्स्ट स्टेप गाखोबाय कमप्लिटनि ओमफ्राय दा सेकेन्ड स्टेप बिराद फिसा दंबावो बाबु गाखोबाय थिखिनसिम थांबाय ना थिखिनसिम थाङाखै अ बोखांबाय ना औ दे दा सेकेन्ड स्टेप वाह औ दे दे गाखोना फैबाय औ मोजां दे हाबोजोब्बाय आजा हाबाय नोंबो दे दे मोजाङै ओंखारलांबानो जाबाय औ दंबावो एफाइ दखान मा जानो थाइबें बैग्रि आसार गोथाव गोथाव बुस्थु दाउदै ओरैजाय दङ नै जोंना सेंग्रा बाथामोन लागाव ओरै दंजोबो नै दखानजों दखान दा फाइनालि गाखोनानै मोनफैबाय आरोना ओमफ्राय नैबे फिसा मोनसे आरो मोनसे जोबथानाय आरो बेल'सै मोननै फिसाल'सै आरोना गोजौ गैला ओमफ्राय गाखोबोनो हाबाय आरोना ओमफ्राय नै एकदमबारे बयबो लोब लोब फैनानै गाखोफैसिगोन आरोना जायफोरा सिगांनिफ्रायनो बावखुंग्रि हाजो गाखोनो होननानै मिजिं थिनानै दंमोन एबा हाबिलासाना दंमोन बे बिथांमोना गाबोन 13 थारिखआव फैनानै एन्जय लाफैबानो जाबाय आरोना बावखुंग्रि हाजोआव बेनि नेचारेल मिथिंगायारि नुथायखौ नोंथांमोना नायनानै लाफैदो आरोना माबायदि गोजोननाय मोनो नोंथांमोननि सायाव थाबाय आरोना बियो दाथ' आङो हाजो थिखिनिखौ गाखोनो हाबायानो जोब्बायानो ओमफ्राय आं दा बिराद गोजोननाय मोनबाय आरोना लासैनो एकदम जिरायासै दलर गाखोनानै फैथारबाय एकदम थमलेटनो फंबायमोना गाखोबाय ना मोजां ना मोजां औ दे औ दा आंहा लोगो गैया नैबे आदायाबो लोगो गैया आरोना दा जों आदाजों आंजों लोगो मोनलायना ज' गाखोबोनाय जाबाय नङा होमबा दा औ दा जों आदाजों रायलाय होनलाय जोङो गाखोबोनाय जाबाय आरोना दा मोनबायानो आदाया अबेनिमोन आं फकिरानि ना औ दैया गोनांथि दङ बिराद गारामारानो आरोना दैखा इम्परटेन्टथार नोंथांमोननो भिउखौ दिन्थिनोसै मोनफैबाय गाखोबाय ना मोजां ना दे मोजां ना जै हानायनि जै दा हनै फंबाय मोना गोजौआव दङ मालाय गाखोनानै मोनफैबाय जोंबो वाव बावखुंग्रि हाजो गाखोनो हानायनि जै ओइ दे अके दा मोनफैबाय आयदै बेयावनो जोबथाबाय नै हाजो थिखिनिया आरो बेनिफ्राय नागिरबाबो मोनला आरोना हाजोआ दंबावो नामा दंबावोबा गाखोबावगौमोन आरोना दा गैला दंबावोबा गाखोगौमोन ओमफ्राय ओरै थानसालि दंजोबो आरोना ओरै बाथौ थानसालि ओमफ्राय ओरै लोखि मन्दिर ओमफ्राय बै आइ बिमा बिश्वहरिनि थान दा नै नेचारेल हाजोनि भिउखौ नायदो आरोना बिराद मोजां सुन्दर वाव बिराद मोजां नै ओरैजाय गाखोना दंफैजोबो नै सोरबा गाखोनो हाखांनायफ्रा ओंखारबाय दा बार गैया आरोना बिराद निजोमथार दा बार गैया आरोना बिराद निजोम नेचारेल मिथिंगाखौ नुदोंब्लाबो बारानो थोबसेबो बाराखै बिराद गरम मोनफैबाय गाखोनानै ओमफ्राय नै मेगनाव गोलोमदैयानो गाबनाय बादि मोदै गजोब्बाय आरोना आलौजोब्बाय रुमालबो गैया आरोना बेखौ फुगारनो थाखाय ओमफ्राय बिनि नेचारेल भिउसा नायदो आरोना बिराद मोजां निजोमनो फाइनालि आङो हाजोखौ गाखोनानै
3:30 गाखोदोंमोन आरो ना ओमफ्राय आं दा 4:09 गाखोबाय ओमफ्राय आधा घन्टानि एसे बारा लानाय जाबाय आरो ना 9 मिनिट 39 मिनिट लानाय जाबाय आङो गाखोजेननायनिफ्राय माने गाखोबाय माने आङो जिरायालासे लासै गाखोबाय आरो ना ओमफ्राय अनलि 39 मिनिट लानाय जाबाय 3:30 गाखोदोंमोन ओमफ्राय आङो 4:09 मोनफिननाय जाबाय आरो ना ओमफ्राय जेनै फंबायमोनाबो गाखोबोखांबाय आरो ना नै मेरला लोगोफोर दं होनजाबाय आरो ना दहाय गाखोबायनायाव हारसिंमोन दा नै मेरला लोगोफोर नुफैबाय होनदो मोजां ना गाखोबोनो हानायानो मोजां मोनबाय ना बारनांबाय माथो नै ना बिराद मोजां बारनांबायलै आदा बोरै मोनखो मोजां ना नायदो दे माबा बुंनोमोन दे बन्धुफोर जोङो माने बावखुंग्रि एरिया खाथिनि ना माने देग्लायनि नैबे 13 थारिख गाबोन गाखोगोन आरो मानि थाखाय गाखोयो बेनिखौ आं एसे खिन्थाना होनोसै दे माने जोंनि खोनानायाव माने जों खाथिखा नालाय जों गोदो मिथिबोखानायखा माने बेखौ गाखोबोयो हायोब्ला गावनि साननाय हनायफ्रा एसेबाबो बोसोरसेयाव साननायफ्रा साक्सेस जाहैदों दा बेनिखायनो गाखोफैनांगौ दा जोंबो खाथियावबो गाखोयो आरो दा बेनिखायनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खावलायबाय गाखोफैनो थाखाय गाबोन फैदो अननानै गाखोफैदो बेनोसै ओरैनो हरदो नै नानि नालाय बेसे मोजां बुंदों आरो ना हरनानै माबादि मोनखो दे बुंहरदो नाय एसे मोजां बुंहरनाय बिराद मोजां मोनदों बेयाव फैनानै माने जोङो आं बेनो फार्स्ट टाइम आरो ना ओमफ्राय मोजां मोनदों ना मोजां मोनदों आरो ना नङा होमबा मोजां मोनदों माबायदि फिलिंस लाना गाखोदों बान्दर बायदि आं बान्दरसो बान्दर नङाबा जोबोद थादोंखाया फिउ फिउल' मारो जिरायबासो नामा गाखोबोनायाव बारा जिरायाखै डाइरेक्ट गाखोबोदों ना बारा मेङाखै ना गाहायसिन जाबाय होमबा ना माने गाहायसिन मोनदों एसे गाखोनो हानायखाय मोनबाय जागासिनो आङो माने एथ' सानबावदोंमोन खि दंबावो आरोबाव ओमफ्राय मोनबाय होननानै जाबाय दा बिराद गोजोनबाय आरो ना गाखोनो हानानै दा फाइनालि बारखौ जाखांबाय आरो ना एसे निजोम थान्दा रेस्ट लानानै ओमफ्राय दा गाहाय फारसे ओंखारलांफिननोसै दा रावबोथ' लोगो गैया जाहैबाय हारसिंनो गाखोबाय हारसिंनो ओंखारलांफिननोसै आरो ना ओरैजाय थांनोसै दहायनि बिदाफोर लोगो मोननायाबो ओंखारलांबाय आरो ना दा आं हारसिं जालायबाय दा सोरखौ लोगो मोनो नायनोसै आरो ना वाव हाजोनि दैजों बिराद मोजाङै मोखां सुना लाबाय आरो ना बिराद थान्दा गुसु आरो ना हाजोनि दैया ओमफ्राय दा मोखां सुबाय ओंखारबोबाय आरो ना ओमफ्राय आं दा थांफिननोसै न'आव समान हाबनोसै नै दायो गोबां मानसि फैबाय नै दायो लोबनो मेला नायनो थाखाय नै बिराद बिहिर जाबाय नै रेस्टुरेन्ट मा होनाय बेदर होनाय दाउ होनाय ओरै दङ नै लोब फैगासिनो दङ दायो हाजो गाखोनो थाखाय गोबां मानसि जाबाय नै दायो गाबोनथ' बांसिन जाबावगोन ओइ ओमफ्राय अफादै आवगोलांबाय लायस्लाबासै आं लोगोफोर आङो दायो न' फारसे दावगालांफिननो नागिरबाय आरो ना साइकेल सालायबाय ओमफ्राय न'आ 36 किल'मिटार जायो बे बावखुंग्रि हाजोनिफ्राय ओमफ्राय दा आङो न' फारसे थांगासिनो दं आरो ना ओमफ्राय दायो बादायलायनाय सोलिगासिनो गार्ल्स आरो बयसफोरनि खमलायनाय आरो दुरुं बोलायनाय जागासिनो दं आरो ना आरो हारिमुआरि बादायलायनाय जागासिनो दायो ओमफ्राय आं नोंथांमोननो आङो एक्सप्लर खालामजोबनो हायासै ओमफ्राय न'आबो गोजान जायो नालाय ओमफ्राय आङो दायो
फारसे दावगालांगासिनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाबो गाबोन फैलायदो आरोना ज'नो लैहोरनो गाबोन फैलायबानो जाबाय आयौ सेंग्रा बेरासिबो थारबाय नोंथांमोना गाबोन 13 थारिखआव बयबो फैनानै इन्जय खालामफैबानो जाबाय आरोना नोंथांमोनहा दुखु दाहाफोरखौ दान्दिसे समनि थाखाय ज्राब बावगारनानै मोजां होनर'लाय जद दुखु दाहाफोरखौ ज्राब बावगारनानै दान्दिसे समनि थाखाय गाबोन गोदान बोसोरनि मुङाव नोंथांमोनाबो एसे इन्जय लाफैदो आरोना जाहाथे नोंथांमोननि साननाय हनाय सिमांफोरा जाहाथे मोगथां महराव गोदान बोसोराव बयनिबो गोदान जिउ मोनफिनथों आरो नोंथांमोना जेरैबायदि दावगालांनो नाजादों बेनिफ्राय आरो बांसिनै साबसिन हामसिनै दावगालांनो हाथों गोदान बोसोरनि मुङाव आं बेखौनो आसा खालामबाय आरो आंनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना लोगोफोर गोजोनथोंसै बाय बाय